दाबो होआ माथो लाइनाव आरो एथ' बुरजा आरो 3000ल' होनदों मोनगोन ना मोना मोनसे गिदिर खौराङा जादों जे मानसि एबा सुबुं गोमागासिनो दङ। टिकेटनि थाखाय गोबां हाला जागासिनो दङ दुलुर गाबनि आरो टिकेटखौ माबायदि मोनगोन गोबांनिनो सोंनाय आरो गोबाङानो बेफोरबायदि कमेन्ट खालामदों टिकेटखौ माबायदि मोनगोन। बेनिखायनो टिकेटखौ लानानै गोबां गोनो गोथो जादों जे जायगायाबो खम दङ सिट केपासिटिया बेनिखायनो गोबां गोनो गोथो नुजादों आरो केपासिटिनि थाखायनो गोबां बेफोरबायदि गोनो गोथो स' जियानो जाया मानो जायफोरानोखि टिकेट मोनगोन गसंनाबाबो नायजागोन होननानै सानो आरो ज' मोनोना मोना मोनबोला मोजां जागोन गासैबो मानोना जोंनि जे बिटिआर बा बड'लेण्ड रायजोनि सुबुंफोरा बेफोरबायदिखौ नुनानै एसे सोलोङो बा नुनानै गावखौनो एसे थागथियारि खालामो आरो स्पर्ट बिथिङाव गावनि जिउखौ जौगाहोनो खाबु मोनो बेनि थाखाय बे मोनसे थुलुंगा बायदि जाना दङ। बेजों लोगोसे मोनसे गिदिर खौराङा जादों जे मानसि एबा सुबुं गोमागासिनो दङ माया लांदों माया मादों जेबो मिथियाखै लामा दथानिफ्राय सुबुंखौ हमनानै लांदों आरो बबाव लांदों बबाव मादों बेफोरखौ जेबो मिथिनाय जायाखै। मैयाबो बेबायदि जाथाय जादों आरो जाथायखौ जुदि मोजाङै मिथियोब्ला लांनायाथ' नंगौ नाथाय मानो थाखाय लांदों बेखौ जुदि मोजाङै मिथियोब्ला बा नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन आङो। आरो जे कामरुप डिस्ट्रिक्ट जे हाजोनि समस्थियानो जाबाय दा हाजोआ नङा होमबा हाजो समस्थिनि जे खाथि खाला थानाय दुमदुमा बिथिं हाजो बेफोरबायदि जायगायाव थ' मानसि गोमानाय जागासिनो दङ लामा दथानिफ्राय मानसिफोरखौ दैखांनानै लाङो गारियाव सोनानै आरो मा खालामो मिथिया बेखौ नाथाय साब्रैसो लांनाय जाबाय लोगोसे सानैसोखौथ' मोनफिननाय जादों। बेनिखायनो दा बेफोरबायदि बिथिङाव रायजो राजाया गावनि गथ' गथायफोरा फरायसालियाव थाङो बेनिखायनो फरायसालियाव थानाय गथ' गथायफोरखौ जे मोजाङै नोजोर होयो लामा दथायाव मोजाङै दोनहैयो बा मोजाङै लाबोलाङो बेफोरबायदि जाथाया जाया जाथों आरो कामरुप डिस्ट्रिक्ट बेयाव बेफोरबायदि जाथाया जागासिनो दङ सुबुं गोमागासिनो दङ आरो सुबुंखौ गोमानायाथ' गोमादों नाथाय सुबुंखौ बबाव लांदों बेखौ मिथिनाय जायाखै। मिथियोब्ला नोंथांमोननो आं भिडिअखौ होनो नाजागोन आरो गोबां सम भाइरेल फेसबुकाव गोबां भाइरेल जागासिनो दङ भिडिअफोरा स' बेफोरबायदि बिथिङाव मोनसे दुखु गोनां खोथा फेसबुकाव गोबां भाइरेल जानाय बिथिङाव गावबा गावनो बुजिनांगोन आरो गावबा गाव बिमा बिफाया गासैबो जुदि बुजिलायाबा नों आं बुजिलायाबा बेफोर माब्लाबाबो दबथाया। मणिपुरनि गाज्रि थासारिखौथ' नोंथांमोना नुदों आरो माबायदि गाज्रि थासारि जादों दिनै मणिपुराव आरो बेफोरबायदि थासारिखौ नायोब्ला जोंबो गोसोखाङो माब्लाबा जोंनि जिउआव बा जोंनि ओनसोलावबो बेफोरबायदि जागोन नामा गावजों गावनो इनाय अनागारि स' बेफोरबायदि बिथिङाव भारत सरकारा दिनै माबायदि न्याय होदों सुबुं समाजखौ माबायदि हेफाजाब खालामदों बे मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। स' बेफोरबायदि बिथिङाव जोंनियावबो जानो बांद्राय सम नाङा मानोना बेफोरबायदिया थासारिया दुंहाव बारहावाखौ दिनै भारत सरकारा मानो हेफाजाब खालामाखै मानो बेखौ सुस्रांनो नाजायाखै बेफोरबायदि थासारिखौ आरो सुस्रांबासो बेफोरबायदियाव गोजोन फैगोन। स' बेफोरबायदियाव नोंथांमोना भिडिअखौ नायना लानो हागोन गोबां दुखुनि भिडिअ भाइरेल जागासिनो दङ बे साननैसोआव मणिपुरनिफ्राय स' जियानो जाया मानो সংঘর্ষ জর্জরিত মণিপুৰৰ এক হৃদয় বিদাৰক দৃশ্য প্ৰাণৰ সংকট জোৱানৰ ভৰিত পৰি কান্দিছে শ শ মহিলাই। এই দৃশ্যলৈ মন কৰক এয়া পশ্চিম ইম্ফলৰ পাৰ্শ্বৱৰ্তী এখন গাঁৱৰ দৃশ্য। ভয়ংকৰ গোষ্ঠী সংঘৰ্ষত বিধ্বস্ত গামগিফৈ নামৰ গাঁওখনৰ পৰা প্ৰশাসনৰ নিৰ্দেশ অনুসৰি বিদায় ল'বলৈ ওলাইছে। दाबो होआ माथो लाइनाव आरो एथ' बुरजा आरो 3000ल' होनदों मोनगोन ना मोना आं बेखौ मिथिनो हाजो बिराद मानसि होदों मोनगोन ना मोना जि बुरजा आं टिकेटखौ लाइनाव केडिसिआव होदों होननायखाय फैदोंमोन माबा आधार कार्डबो फट' स्टेट खालामनो होदों फैदोंमोन दासिमबो मोना लाइनाव आं 12थायावनो फैनानै दंफैयो 2थायाव होगोन होननायखाय एडभान्स फैनानै थाफै होननानै बुंनायखाय दा आरो एसे उनावसो होसिगोन लाइन थायैखाय पुलिसफोरखौ लेंहरनानै लाइन बानायदों दा मोनगोन ना मोना आसायानो गैला आं बिराद एथ' गिदिर फुटबल खेल नायनो लुगैदोंमोन नाथाय टिकेट मोनाबा बोरै हामोनो। नोंथाङाथ' हारिमुनि अफिसाव टिकेटखौ हरदों एबसु अफिसाव हरदों माखासे पार्टि लेभेलाव हरदों भिआइपिफोरनो हरगासिनो मैया दाख्लैनिफ्रायनो नाथाय नोंथाङा दिनै मोनफैयाखै बांद्राय बिदि इसिग्राब बुरजा हराखै खोमा दा आं अबयसे एक्सुवेलियाव गैला बिबानबो आरो सेन्ट्रेल हारिमुआवबो बिबानबो गैला दा आं दा उनाव मोनगौमोन खोमा खिन्थु
खम हरदों टिकेटखौ ओंखाय मोनाखिसै थेवबो नाजानायसै मोनो खोमा आङो लाइनाव थानो नायसै